आंखौ जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जोंनि आफलागाव प्राइमारिनि बा बिसिडिनि सिङाव खोला आफलागावनि गेवलां फोथाराव बाथि खेब जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि मोनसे टुर्नामेन्ट फुटबल टुर्नामेन्ट अपेनिं जादों आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ जोंनि गोदो 2005निफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामदों जोंनि मानगोनां हाग्रामा सार जेब्ला सरकाराव 2005आव दायथ' लायो बे समनिफ्रायनो जायै दिनै बाथि खेब जाफैबाय गेजेराव गेप जाबोदों माखासे जाहोननि थाखाय दा देग्लाय जों बेखौ स्टार्ट खालामफिनबाय गतिके जों जेब्लासिम जोंनि दोलोआ थालांगोन बिटिसि सरकाराव जों बेखौ ब्लक हिसाबै जों बेखौ सालायलांबाय थागोन। नोंथांनि समाजनि अनगायैबो गुबुन समाजाव बेबायदि हाबाफारि लागोन? निस्सय लागोन। गुबुन समस्थियावबो जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव जेरेखम फुटबल टुर्नामेन्ट होदों बा फुटबल टुर्नामेन्ट नङाबा दस्रा इभेन्ट्सफोर लागोन निस्सय भलिबल दङ बा एथलेटिक्सफोर दङ बेखौ निस्सय लागोन। गतिके आं खावलायो जाहाथे बयबो जोंनि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जोंनि नैबे टुर्नामेन्टखौ गाजा गोमजायै फैनानै मदद होफैयो आरो नायफैयो जाहाथे जोङो जोंनि गथ'साफोरखौ जोंनि गेलेगिरिफोरखौ जों मोनसे एनकारेजमेन्ट होनाय जायो। नायफैयोब्ला निस्सय जोंनि गेलेगिरिफ्राबो मोजां मोनगोन आरो बे मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट जाहाथे दिनैनि मुगायाव फुटबला मोनसे ओरैबायदि इम्परटेन्ट मोनसे टुर्नामेन्ट जाबाय बा स्पर्ट्स जाबाय बेखौ बुहुमनाङैनो दिनै बयबो बेखौ बजबनानै लायो आरो बेखौ बयबो जोबोद गोसो होनानै गेलेनो नाजायो। टटेल जोंनि बनगाव ब्लकआवहाय 13टा प्राइमारि दङ 13टा प्राइमारि दा बे 13टा प्राइमारि गासिबो प्राइमारिनो बाहागो लादों। दिनैनि अपेनिं डेआव जोंहा जाहारबारि प्राइमारि बिसिडिसि आरो पाटगाव प्राइमारि बिसिडिसि मोननैनि गेजेराव अपेनिं दिनै जागायजेनबाय। फाइनालखौ जोङो 15 आगस्टआवनो लागोन मानो होनबा खेला जोंना नकआउट सिस्टेम जायनि जेनगोन बे थानांगोन 15 आगस्टआव जों बेखौ गाजा गोमजायै जोंनि भारतनि जिहेथु जोंनि इन्डिपेन्डेन्स डेखौ लोब्बा लानानै जों बेखौ गाजा गोमजायै जों बेखौ खुंगोन 15 आगस्टआव। बिटिसिआव गोबां लाइमोनफ्रा फुटबलजों गोबां सोमोन्दो गोनां बिथांमोननि फारसे मा फोरमायलांगोन? औ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौनो सिन्था खालामनानै जाय लाइमोनफ्रा स्पर्ट्सजों गोबां लोब्बा दं नट अनलि स्पर्ट्स फरायनायावबो जों बेखौ मोनफा खाबु होनो थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा सारा मोनसे सिन्था धाराना खालामगासिनो दं आरो बेखौ निस्सय लागोन आरो स्पर्ट्सखौथ' जौगाखागोन होननानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ जेब्लाबो सानबाय थायो जेब्लाबो बेखौ जोंनो इन्सट्राक्सन होबाय थायो जे स्पर्ट्सखौ जेरैखि जाया जों बिटिसि ओनसोलाव फुटबलावल' नङा अनेक दं जेरै उसु दं टाइगान्ड' दं बा काराटे दं बा दस्रा भलिबलफोर दङ आरो जोंनाव बक्सिं गेलेग्राबो दं आर्चारिबो दङ जोंना नै मानगोनां डिएसअ बिदा गेदेरानो दंफैयो बे आरोबाव साबसिन बुंनो रोंगोन रिगार्डिं गेम्स एन्ड स्पर्ट्सनि बिखय थ' मा लादों मा लाया जोंनि डिएसअ आदायानो दिनै नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो हागोन। गतिके जोंनि बिटिसि सरकारा इयुथफोरनि थाखाय जेब्लाबो मोजां खामानि मावनो नाजागासिनो दं आरो नाजालांबाय थागोन। गिबियावनो बयनोबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आं बेखौनो बुंनो सानगोन जे नैबे जानाखि पदक्षेप जोंनि मानसिफ्रा जेनेबा गामियाव गेलेबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया बे जाबाय मोनसे कम्पिटिसन खालामनायनि मोनसे सुबिदा जों बेबायदि अर्गानाइज खालामबाय थायोबा गावजों गाव गेलेगालायनायनि मोनसे खाबु मोनो आरोखि। दा जोंहा नोंथांमोना मिथिगौ 13टा बिसटिसा बाहाय बाहागो लादों बिसोर बिसिनि मोनफा सुबिदा गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय नङा होमबा दा जोंहा बेफोरबायदि हाबाफारिखौ लानांगौ आरोखि जेराव जाहाथे जोंनि प्लेयारफ्रा गेलेनो सुबिदाखौ मोनो। गामियाव नुनो मोनदों बेफोरबायदि बादायलायनायखौ खुङालासिनो गुबुन माने बोरमा दाउ बेफोरबायदिनिसो बादायनायखौ नुनो मोनदों आरो बेथ' बुंनो थाङोबा जोंनि थाखाय रिकगनाइज माबा नङा आरोखि इलिजिबोल नङा बेखौ जोंनि अफिसनि थ्रुयै बा केडिएसए बा जायखिया एसोसिएसनानो बेखौ खुंनो थाखाय मोनथाय होआ आरोखि। दा बियो ओरैनो गेलेखुमायो खिन्थु बियो माबा नङा आरोखि जिनिसा आरो जों बेफोरबायदिखौ गेलेनो नाङा बेफोर जिनिसा जोंनि लाइफखौ माबा गाज्रिसो लाङो आरोखि। जेरै दा नोंथाङा बुंबाय नङा होमबा बोरमानि देरहाखांनानै बोरमाखौ मा खालामो नोंसोर बेखौ जानो बिसोरथ' रंजानायसो नङा होमबा बेखौ जानो थाखाय निस्सय माबा मोनसे गाज्रि द्रब्य जेनेबा जौ माबा माबि लोंगोन बिसोर निस्सय बोरमाखौथ' ओरैनो जाया। नंखायनो आङो मोनसे माबा हरनो सानो आरोखि जेनेबा बेफोरबायदिखौ जाहाथे दाहो आरो गेलेग्राफ्राबो गेलेनो नाङा आरोखि बिदि जिनिसखौ।
बे जाबाय जोंनि मोनसे समाजनि बुंनो थाङोब्ला मोनसे इलिगेल मोनसे कम्पिटिसनसो आरोखि दा जोंनि माबायावथ' माबा होखाया बेखौ खुनु माबा होआ आरोखि बिदिखौ जोङो लाइ होआ गेलेनायाव आरोखि बेफोरबायदि बोरमा दाउला बिदि गेलेनायखौ आरो जोंनि प्लेयारफोरखौबो आं खावलायो जाहाथे बिदियाव गेलेया आरोखि जिल्ला बिथिङाव नोंथांमोना माबायदि सेलेक्ट खालामगोन जे गामियारि बिथिङाव मोजां जोलुर गेलेगिरिफोरनि फारसे माबायदि सेलेक्सन खालामो जोंनाव एस डाइरेक्टर जोंनि माबाया डाइरेक्टरनि आन्दाराव दं नालाय जोंनाव नै दाख्लैसो मोनसे स्कुल टुर्नामेन्ट जानो थांदों आरोखि बाहाय जोंनाव टटेल स्कुला केडि माबायाव आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव 127टा स्कुल दं आरोखि दा 126 माबाखौ आरोखि स्कुलफोरखौ जोङो मोनसे जन वाइसआव खेलाखौ खुंनाय जायो एज केटेगरि जेरै आन्डार 15 आन्डार 17 बयस एन्ड गार्ल्स आरोखि दा बेयो जों दाखालि जुलाइआव खुंखांबाय आरो जोंहा अलरेडि स्टेट लेभेलबो कम्पिटिसन जानानै थांबाय आरोखि बाहाय जोंहा आन्डार 15 जानाखि बयस जोङो इन्टार डिस्ट्रिक्टआव थारमाने स्टेट लेभेलाव जोङो फाइनालाव टाइब्रेकाराव जेननानै फैदों बे टिमा देरहायोबा जों अलरेडि 16 गेलेनो थाङो आरोखि दिल्लीयाव दुर्भाग्यक्रमै जोङो टाइब्रेकाराव फाइनालाव जेननानै फैदों आरोखि कामरुप मेट्र'जों आरोखि आरो बेबादिनो जोंना आन्डार 17 गार्ल्सआबो स्टेटआव जोंना थाङै आरो बेबो फाइनालाव थांदों आरो बेबो मा खालामदों दुर्भाग्यक्रमै फाइनालाव जेनहैदों आरोखि आन्डार 17 सेमि फाइनालाव जेनदों आरोखि दा जोङो स्टेटआव देरहासार जानो हायाखै जों आसा खालामो नेक्स्ट इयाराव जोङो जोंनि मोजाङै ट्राइ खालामनानै जों बेखौ देरहासारनायनि मोनसे खाबु लागोन आरोखि जोबथायाव गेलेगिरि लाइमोनफोरनिसिम जोलुर गेलेगिरि बा बायदि गेलेगिरिफोरनिसिम मा मेसेज होलांनो सानदों आङो बेखौनो बुंनो सानदों आरोखि स्पर्ट्सआव जोंना मोननै बेनिफिट दं मोनसेया जाबाय डाइरेक्ट बेनिफिट आरो मोनसेया जाबाय इनडाइरेक्ट बेनिफिट डाइरेक्ट बेनिफिटआ जाहैबाय नोङो जुदि सोरबा स्पर्ट्समेना डाइरेक्ट नेसनेल गेलेबाय बा इन्टारनेसनेल गेलेबाय बिसोर साख्रि मोननायनि अफार दं आरोखि जेनेबा नोङो नेसनेल गेमाव जेबो गल्ड मेडेलिस्ट मोनबाथाय जेनेबा ब्रन्जआनो सिलभारानो बिसोर डाइरेक्ट गभर्नमेन्टआनो बिसोरखौ साख्रिनि मोनसे हरो आरोखि डाइरेक्टलि रिक्रुटमेन्ट हरो आरोखि बे मोनसे जोंनि सुबिदा गावनि लाइफखौ केरियार खांनो थाखाय आरोखि आरो इनडाइरेक्ट बेनिफिटआ जाबाय बे जोंनि साबसिन बेनिफिट खारन नों नुबायना आजिखालि बे स्पर्ट्सआ जोंना आरोखि नोङो जुदि दा जों खेला नायदोंना जाबावबो बेनिफिट दं आरोखि नङा होमबा जों नायनानै रंजागोन मागोन आरोखि थारमाने बाहाय मोनसे आं खोथाखौ होनाखै स्पर्ट्सआव मोननै आरोखि गेम्स आरो स्पर्ट्स गेम्सआ जाहैबाय उइदिन दा बाउन्डारि रुलनि थानाय जायनाखि गेम जेरै नैबेयाव दा रेफ्रि थायो माबा थायो बाउन्डारि दंना बे जाबाय गेम्सआव गोलैगोन आरोखि स्पर्ट्सआ जाबाय नों जेनेबा उन्दैनिफ्रायनो गथ'फ्रा स्पर्ट्सआव गेलेयो आरोखि बिमानि उदैयावनो बे किक जोनाय मानाय जायखिजाया जोंबो दा स्पर्ट्सआव दं आरोखि जोंनि थाबायनाय मानाय आरोखि स्पर्ट्स जोंनि मानसिया बिदि स्पर्ट्स खालामबाय थाबा निसय नोंनि देहाया बेराम आजारनिफ्राय जों बारग'नो हागोन आरोखि दा जोंनो बांसिन बेनिफिटआ बेनो आरोखि जों ओंखायनो गेम्स एन्ड स्पर्ट्सखौ नांथारगौ आरोखि